ओरैबायदि जेन'बा फेरेंगा मोनहा दिनै जेन'बा जोंनिनो एनडिबि नि सासे लिडार गोविन्द सारमोनहा दिनै एनडिबि नि सासे लिडार बिथांमोनहा नायनांगौमोन जाहाथे माने प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे इउजि ब्रह्म बेजों लोगोसे फेरेंगा गोविन्द आदै राकेश बिसोरखौ जाहाथे बिपिएफ सरकारा फैयोब्ला बिथांमोनखौ बर' जातिखौ थगायनानै फैनाय हिसाबै बिथांमोनखौ बैकट खालामो थारमाने बुस्थु आंबोथ' एक्स एनडिबि हिसाबै जेन'बा कन्टेक्ट खालामलायनानै बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जोंनाव कन्टेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिदिनो ओरैनोथ' सिगाङावबाबो जों जयेनिंखौ लाबोबाय थाखादों ओरै गसाइगाव मानि माबा गाम्बारि बिल आरो ओरै टिपकाय पर्बत जरा प्लास ओरै जोंनि क'क्राझार बिदि जों लाबोबाय थाखादों दा जों दिनै चिराङाव हाबफैबाय आरो बिदिनो फारि फारि हाबलांबाय थागोन आरोखि थारमाने एनडिबिआ जेन'ब्ला जेबायदि मोनथाय दङमोन बे मोनथायखौ मोननो हायासै प्लास नोङो दैदेनगिरि आरो केडारफ्रा जोंनि हाइनान्स नन हाइनान्सआव दं एक्रिसिया दं एक्रिसियाखौबो मोनफुंनो हायासै मैया दाख्लै होदों मैया दाख्लै होनायावबो जेन'ब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै सानैल' थाबाय बाखि डिस्ट्रिक्टआवबो बेफोरबायदिनो सासे सानैल' निजेरलांबाय दा बेफोरबायदिनो दुखु मोनदों आरो रिहेबिलिटेसन दं बेहायबो दिनै इनकमप्लिट दा बे सरकारखौ जेन'ब्ला बेबायदि नेबाय थायोब्लाबोथ' मोनखानाय नङा हिसाबै दा जों माबोरैहाय एनडिबिनि मोनथाय बा रायजो राजानि सुबिदा बेखौ जों मावफुंनानै होनो हागोन बेखौ सिन्था खालामनानै दिनै एक्स एनडिबि हिसाबै बिपिएफ दोलोखौनो सेलेक्सन खालामनानै बे पार्टियानो जोंनि खामानि मावनानै होनो हागोन बा समस्त बिटिसि जनजाति गोष्ठिफोरनिबो खामानि मावनो हागोन बर' हारिनि मावनो हागोन होननानै बेखौनो जों सावरायलायनानै दिनै बे प्रग्रामखौ स्पेसियेलि जिसुआ बिथांनि मददआव दिनै साक्सेसफुल खालामनो हादों दा जोङो गासै टटेल बाहाय एबसु हिसाबै माबासो दङमोन इउपिपिएल एबसु प्लास जानानै बिदिनो 25 बा 20 प्लास आरोखि ओमफ्राय एक्स एनडिबि हिसाबै बिदिनो 180 प्लास दा बेफोरखौ ज' खालायनानै दिनै बाहाय स्पेसियेलि खालामनाय जादों बाखि जों पाब्लिक बा भटार्सफोरखौहाय बाहाय लाफानाय जायाखै जागोन जोंहा 3 थारिखआव जागोन बाहाय सेन्ट्रेल माबा दङ प्रग्राम बाहाय जों माखासे लांगोन दा एक्स हिसाबै बाहाय गथा खालामनाय जादों आरोखि फेलार जादों माने बेथ' एकदम 100% फेलार मानो होनोबा खाबु फलानफ्रा दैदेनगिरि जादों जे बेनिखायनो फेलार गावसिनि हाबिलासखौनो सुफुंनो लुबैयो अब्ला गभर्नमेन्टनि जानानै दिनैहाय स्टेटआव मा बिनानै लानो हानो सेन्ट्रेलाव मा बिनानै लाबोनो बिसोरलाय गावसोर जेबायदि बिटिसिनि जे पेकेज बे पेकेजखौ गावसोर राननो मोनबाय बे राननाय पार्सेन्ट हिसाबै गावस्रा गोजोनबाय गावस्रा सेटिसफाइड जाबाय मा होनो बेखौ पिस जाबाय होननानै बुंबाय थादों बे गावसिनि पार्सनेल फेमिलिया पिस जादों खिन्थु रावबो बाहाय सेटिसफाइड नङा रावबो बाहाय सान्ति जायाखै दा बेनि थाखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौहाय दिनै नाङा होननानै बिपिएफ दोलोखौनो जों सापर्ट खालामदों आरो खालामलांबाय थागोन बिपिएफखौ जों जेरैबाबो गभर्नमेन्टआव लाबोगोन जों जेबायदि जों जेब्ला आं जयेन जादोंमोन आंखौ अनेक मानसिया बुंदोंमोन जे बिपिएफआव थानानै मा खामानि मावनो हानो समाजनि बिपिएफआव थानानै समाजनि खामानि मावनो हायाबा पलिटिकेल पार्टिया जुदि खामानि मावाबा सोर मावगोन समाजनि जों नुबोआखै नामा जोङो बे आसाम स्टेटनि सिङाव थानाय फिसा फिसा काउन्सिलावनो जों थानानै फैनाय अब्ला जोङो बै काउन्सिलनिखौ जों नायोब्ला जोंनि बिटिसिआ ओरैबायदि गिदिर आरो जोंहा बाहाय सेक्रेटारियेट दं बाहायनो जोंहा आयेन बानायनो हानाय केपासिटि दं जों बेनिखायनो आरो जोंहाथ' एक्सट्रा बर्डबो दंबावोसोमोन सिएसबि दा बे बर्डआबो जों लांजादों मालाय मा जानो जों बेखौ लाबोफिननो थाखाय जों दिनै गभर्नमेन्टआव फैनांगौ होननानै जों दा बेखौनो मदद खालामदों आरो प्लास जोङो जेन'ब्ला हमनानै ला मिसिं काउन्सिल बिसोरथ' बर'खौ रिफारेन्स खालामनानैनो मोननो हादों बर'आ काउन्सिल मोननो थाखाय जों बेसेबां थैजौ बावसोमखो बर' हारि हिसाबै दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि जायबायदि मावफुं सोद्रोमा जिहेतु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दं प्रमद बर'आ बिथाङा बुंदों बे हायाव जेसेबांनो जावगोन एसेबांनो मानसिनि बेगें मोनगोन आबै आबौनि बे गन्डगलजों मोननाय थैनाय बेगेंखौ मोनगोननो दा बेफोरबायदिखौ बिथाङा खुगाजों बुंदों दिनै मोगथाङावथ' जेबो मावनानै होआखै दा बेनिखायनो जोंनो बे गभर्नमेन्टखौ नाङा आरो जों बिटिआर सोदोबखौनो नाङाखौनो होनखाबाय फैगोन जोंथ' रन्जन दैमारि फेक्ट'रि हिसाबैथ' जों फैजोबखाबाय बाखि एसनि दिनैबो दं डि ग्रुपनि दिरेन ग्रुपनि दं दिरेन सारनि ग्रुपनि आरो पि ग्रुपनि दङ फैगोन कन्टेक्ट जानानै दङ खिन्थु समा खोन्थागोन आरोखि समखौ बिथांमोना नेदों बिथांमोननि देहा सोलेर गासिबो दा इउपिपिएलजों दंथ'यो खिन्थु गोसो गोरबो मेलेम गासिबो बिपिएफजों दङ बेखौ आं बुंगोन फैजोबगोन समा खोन्थागोन आरोखि बेखिनियानो थेंक इउ दिनै जोङो नंगौ एनडिबिमोन एक्चुअलि एनडिबि हिसाबै जोंना पलिटिकेल हिसाबै जोंना एनडिबि आरो आबसु एकर्ड जाखांनायनि उनाव पलिटिकेल हिसाबै जोंहा इउपिपिएल दङमोन दिनै जोङो इउपिपिएलजों जोङो मावबोदोंबो आरो थाबोदोंमोनबो
दिनै जोङो इउपिपिएल बे रलिं गभर्नमेन्टखौ जों मानि थाखाय गारनानै दोङो दिनै बिपिएफआव जगदान जानो जाफैनांदों दा बेनि खारनानो जाहैबाय जोङो एनडिएफबि हिसाबै नंगौ जोंनि सरकार थानायावनो जोङो गोदाव सोराव जानांदों जोंनि सरकारा जोंखौ नायाखै दा जोंखौ नायै हिसाबै जोङो नायजाया माजाया जोङो बोरै बिसोरजों सापर्ट जानानै थाबाय थाबावनो होननानै जोङो दिनै बिपिएफ दलाव फैदों बेजों लोगोसे बिपिएफ दलाव फैनायजों लोगोसे जोङो बेखौल' बुङो बिपिएफआव फैनानै जोङो बिपिएफ दोलोखौ जोङो सरकार गठन खालामगोन थैयै मोखाङै मोदोमै जोङो मावै दाङै जोङो जेरैबाबो सरकारखौ जोङो गठन खालामथारनांगोन मानो होनना बुंबा दानि सरकारा जोंखौ नायथारि हिसाबै जोंनो बे सरकारखौ नांला मानो होनना बुंबा जोङो जेनाखि जोंहा एक्सपिएलटियाबो सानसे समनि दावहारु आरो एक्सपिएलटिजों लोगोसे दिनै बिपिएफ दला जोनोम जादों दा दिनै बेखौ नोजोर होनानै जोंबो एक्स एनडिएफबि हिसाबै एक्सपिएलटिफोरजोंनो जोङो एखे बिदा फंबाय मोनसे समनि दावहारु हिसाबै जोङो ज'यैनो जोङो मावलायलांनानै जोङो बेयावनो समानै ज'यै जोङो सोलिलांनो जोङो बेखौ नाजादों मानो होनबा जोङो बेखौल' बुंबावो लास्टआवहाय दिनै जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो स्पेसियेलि एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो दिनै जयनिं जादों आरो जयनिं जानायाव दिनै जोङो जिसुआ सुमफ्रामारि बिथांनि जेनाखि नोजोर बिथांनि जेनाखि अननाय थिग बिथांनि अननायजों जोङो दिनै सफैदों मानो होनना बुंबा बिथाङा जेरैबाबो जेनेबा बिपिएफ हानजायाव दिनै देरहासार जालांनानै एम जाहैयोबा बिथाङा निस्सय जोंखौ नायगोन मानो होनना बुङोबा जोंखौ नायग्रा गैया ओरैबायदि जेन'बा फेरेंगा मोनहा दिनै जेन'बा जोंनिनो एनडिएफबिनि सासे लिडार गबिन्द सारमोनहा दिनै एनडिएफबिनि सासे लिडार बिथांमोना नायनांगौमोन दा बेखायनो आं बेजों लोगोसे दिनै जिसुआ सुमफ्रामारि जिसुआ सारा जेराव दङ एनडिएफबि हिसाबै जोंबो बेयावनो दङ आरो बे जे रुल्सखौ लालांगोन बे रुल्सजोंनो जों सोलिलांगोन आरो बेजों लोगोसे आङो खावलायदों दिनै बिपिएफआव हाबनायजों लोगोसे जोङो एनडिएफबि हिसाबै जोङो हाबनायजों लोगोसे जोङो बिपिएफ दलखौबो खावलायगोन जाहाथे माने प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे इउजि ब्रह्म बेजों लोगोसे फेरेंगा गबिन्द आदै राकेश बिसोरखौ जाहाथे बिपिएफ सरकारा फैयोब्ला बिथांमोनखौ बर' जाथिखौ थगायनानै फैनाय हिसाबै बिथांमोनखौ बैकट खालामो जों बेखौनो खावलायो आरो बिसोर जेननानै सरकार गठन खालामनो हायालासिनो बिपिएफ दोलोआवहाय बिसोर हाबफैनो नागिरोब्लाबो बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो मोना दा बिसोरखौ जुदि बिपिएफ दोलोआ उनावहाय एक्सेप्ट खालामो अब्ला जोङो बिपिएफनिफ्राय जों खारफिनगोन आरो जों बेखौनो बुङो दस्रा बाद बाखिया बेखायनो दिनै बिपिएफनि जेनाखि जोंबो नोजोर होनानै हाबफैनायजों लोगोसे जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा लोब जेन'बा गोसो होनानै दिनै बिपिएफ दलखौ जेन'बा देरहाहोनो थाखाय नाजागासिनो दङ बिथांमोनहाबो मेगनजों नुदोंब्ला थाबैनो जायफोरा एम जिएम एमपि मिलायाबाबो हाबोबा दानो फारि लाना हाबखादों उनाव बेफोरबायदि सुबिदाखौ बिथांमोना मोननाय नङा जोंखौ जेरै खालामदों जों बिसोरखौ खालामफिनथारनांगोन बेखायनो जोङो एनडिएफबि हिसाबै एकदमबारे मोदोमै मोखाङै जों गोसो होसारनानै बिपिएफनिनो जानानै आरो बिपिएफ दलजों सोलोंलायलांनानै जोङो मावनानै जोङो देरहासार खालामलांगोन मानो होनबा आं बे फंसे बाथ्राखौ बुंगोन जोङो दिनैसो पलिटिकेल हिसाबै दिनैसो गोदानै जन्म दा बे हिसाबै सोरबा उन्दै गोरलैया जोनोमजों लोगोसे रायज्लायखानानै फैयै हिसाबै बिथांमोनाबो जोंनि सायाव भुलखौ नुबाय बायोबा बा बुंनाय माबा मोनसे मावनो नागिरनायनि जेन'बा थांखिनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निस्सय निमाहा होनानै जोंखौ ज'यैनो लाफानानै बिथांमोनहा जोंखौ लाफानानै मावलांगोन होननानै जों बिथांमोननिसिम आसा खालामनाय थायो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जे थान्दै जखनथाइ आरो बे थान्दै जखनथाइनि दिनै गेवलां मेलमोन बे गेवलां मेलाव मानगोनां बिटिआरनि चिफ श्री प्रमद बर' बिथांखौ हांख्रायहरनाय जादोंमोन किन्तु बिथाङा फैनो हायैनि थाखाय बिथाङा आंखौ दैथायहरदों बिथांनि जानानै नुजाफैनो थाखाय दिनै गोबां बेवहाय रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों जोबोद बाख्नायथाव आरो रायजो राजाफ्रा बेवहाय फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सान्थौ आरो सानस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आरो इयुननि जे हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों मानोना दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासिया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांमोन आरो बिथाङानो गेवलाङै गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों आरो आसाम सरकारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाबो नुजाफैदोंमोन बिथाङाबो सरकारनि जानानै गोबां बाथ्रा बिथाङा बुंलांदों गाहायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय थागिबि मानसिफोर गाहायै जोंनि बर' मानसिफोर जायफ्रा हा हुनि पाट्टा मोनाखै बे हा हुनि पाट्टा मोननांगौनि थाखाय खामानि मावनायखौ बिथाङा फोरमायदों आरो फैगौ फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव आरोबाव सनितपुर जिल्लायाव गोबां मानसिफोरनो हा हुनि पाट्टा होनाय जागोन होननानै बिथाङा फोसावलांदों
आङो आंनि जे बिबुंथि बे बिबुंथियाव बिटिआर जि एकर्ड बे एकर्डनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो फोरमायदों। आथिखालाव एकर्डनि बबे बबे दफाया मावफुंजाखो आरो बबे दफाया मावफुंजायाखैब्ला बिनि जे स्टेटासा मा जानानै दं बे बाथ्राफोरखौ आङो रायजो राजाफोरनो फोरमायदों। आं सानो जे रायजो राजाफ्रा मोजाङै बेखौ बुजिनानै लानो हादों। जोंनि बावहाय मोननै काउन्सिलनि मानसिफोर दङ सनितपुर जिल्लायाव। मोनसेया जाबाय आथिखालाव बिटिआर आरो मोनसेया जाबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल। जिअग्राफिकेलि पलिटिकेलि जोङो मोननै काउन्सिलाव जों थानांब्लाबो जिहेतु जोंनि गोसो गोरबो जोंनि साननाय हनाय गासिबो एखे आरो बे जों एखे माहारि आरो जों एखे लगैनो जों दावगालांनांगोन। दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो साफ्रोमबो जोङो साननानै जाहाथे जोङो समानैनो जों जाहाथे खामानि मावलायनो हायो। इयुन जोलैफोरखौ जाहाथे जों गोग्गो नोगोरारि खालामनो हायो। जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे जों मोजाङै सोलोंथाइ लाहोनो हायो। जि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ। देग्लाय साबायखर बावनांगोन। मानो होननानै बुङोबा गोबां बर' फिसाफ्रा SCS, APS आरो एलाइड जि सार्भिस दङ बावहाय गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय गोबां बांसिन देग्लाय मोननो हादों। आरो बेबायदि मोजां थासारि थायोबा उननि समावबो आरो बिनिख्रुइ बांसिन APSC आनजादाव उथ्रिसार जानो हागोन। UPSC आनजादावबो जोंहा उथ्रिसारनांगौ। दासिमाव जोङो मोननो जों बारा हाया। मालाबा सासे गाहामल' जों ओंखारनायखौ नुनो हायो। बिनि थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय UPSCनि थाखाय जि कचिं 50सा फरायसाफोरखौ दिल्लीयाव थिनहरनानै कचिं होनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। जोङो आसा खालामो बोसोरनैनि उनाव बर'फोरनिफ्रायबो जोङो गोबां माने UPSC आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर जों मोननो हागोन होननानै जों मिजिंथिदों। फोरोंगिरिनि जेंनाया जेरावबो दङ। खालि सनितपुरावल' नङा, गुबुन गुबुन जिल्लायावबो दङ। आरो बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा लागारबो सरकारजों माने थानानै सावरायलायगासिनो दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजागासिनो दङ। जोंबो जोंनि एसेम्ब्लियाव बे बाथ्राफोरखौ जोङो रायखाङो आरो जोंनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं जे कमिटि बे कमिटिफ्रावबो जोङो बुङो जे बर' मिडियामनि जे फोरोंगिरिनि जे जेंना बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय सरकारा राहा लामा लानांगौ। जुदि टेट क्वालिफाइड जुदि टिचार गैयाब्ला अब्ला स्पेसियेल टेट खुंनांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों आरो बिनि सायाव सरकारा थांखि लादों जे बावैनो होनदों बिथांमोना खालि जानानै थानाय जिफोर फोरोंगिरिनि मासि बे मासिखौ थिसननाय जागोन होननानै सरकारा जोंनो मिथिहोदों बा सरकारा बुंगासिनो दङ। ओंखायनो जों आसा खालामदों जे थाबैनो जोंनि लांदां जानानै थानाय फोरोंगिरिनि जे जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन। मानोना आथिखालनि जे सरकार बे सरकारा सोलोंथाइखौ गोसो होनानै खामानि मावदों, प्रायरिटियाव दोननानै खामानि मावदों। बेनिखायनो बे जेंनाया थानाय नङा। बे जेंनायाबो थाबैनो सुस्रांजागोन।